जों दिनै ससियेल मिडिया जुगाव सोंनानै दङ जे बुबाग्रा दफानियाव समारनायनि बागै बुबाग्रा बायदि चाइचुगै दं जोंनि बुबाग्रा दफानियाव समारना बागै जे चाइचुगै आबो कुनु लिडार्स कुनु पार्टीनि लिडार्सफोरा दिनै बुबाग्रा हते केबो दफान बागै वानसुकनाय करै जों नुखा बिगत 17-80 बोसोराव गोबां पार्टी फायखा खोनादों गोबां पार्टी फायखा CPM फायखा कांग्रेस फायखा दाबो BJP फायखा केबो सिनि दफानि कक सानाय गरै बुखुसं सिनि दफानि कक केबो सानाय गरै जों दुखा सिनि बुसाराव दिनै रुमान स्क्रिबाय कल बरनो सिना पर्यन्तसे सिनि दफानि बरं दिनै गासै दङ दिनै পদ্মভূষণ সং হাই বরংনি একজন অপদার্থ MDC লেখাপড়া খাইজে করে 7-8 জন পরিবার রোমান স্ক্রিপ্ট সিনিয়া সেই সিনি বুসারক তিনি মাধ্যমিক 12 যারা কলেজে পড়ি নাই বরং রোমান স্ক্রিপ্টে কবরও সে থামালে আবার রোমান স্ক্রিপ্টে সিনি 200 বছর পরে রইয়া সিন্ধু খাইছিনি দফানি বাগাই গোবাं মানसिनि বরক তিনি দফানি ইয়ক সামা মানা জাগাও सिंहनि केबेनि दङ जों दिनै नुखा बिकास दं हाय जों खरचा बिकास खालि बोसोर एक्सपेक्ट खायबाय तिब्रासराव अ बिकास मरापुरा बिकासले बुआ प्रकाश बोले तिब्रासर उजाति कलान मन्दिरनि थाके तिब्रासर बाय कलान केलनि माने अ मरा बोले सासुन कलान सिमि खासियो आबुनि बिसिनि साइ दं खबो तिब्रासरावनो तलपुर खुमायके खुमायनो मोर अफिसनि दाउ तिब्रासरनि नेतारो बेहाय नङा मा सिन्था किन्तु जों मान सुकनि नांगौ जों माननि बागै दिनै जों माननि बागै जों दिनै राजनीति खाया जों दिनै गारि बायगोनि दालांनो पुं खालामनानै जों बिभिन्न जायगा गुलिनि बागै जों दिनै तिब्रामो थाखाया तिब्रामो একটা खायमानि जोंनि मार्क्स दङ सिनेमा जेनेरेशन दङ सिनेमा बुसाफोर दङ जों बायदि सेफ खाय खालामनानै आबुनि चिन्ताधारा दिनै बुबाग्रा दिनै बुसखाङो आगोखौ जों बुसखाङो बुबाग्रा लगिरिना सिबिसे फाइनाल 14 तारिखआव 14 तारिख खुमुलुङाव जनसभा दङ नरक साजेमान मानामान 14 तारिखआव खुमुलुङाव जनसभा दङ साजेमान मानामान मायापुर मानामान 14 तारिखआव खुमुलुङाव जनसभा दङ साजेमान नरक मान खाके जतने एगोगे आवाज करे मान खाके खबर दा मान खामरो रुतामाय बहुत औसा कागज बरो सुलेदि 14 तारिख खाना सालो 14 तारिख का 14 तारिख को थाना जा खुमुलुङो थाना जा मार था मा ब्रिसिनि थाना हिसाबै ताइ बाकी तो जत सादि जत थाना गेनरो इ करबो थाया जे बरो बुखुलरिया बथागिया साइबरो कारण जों नुकजार मिटिं मिसिला बबरो थाया शुधु रिगनाय बाथुरु खोथों बाथुरु सिमखेबै थाङो बेगे दाबो लास्ट कक्सिङो नर बोसखाङे 14 तारिख जनसभा थालागे थायो सादो जुक थालागे जतनो जिमखौ सादे जतनो थानाय बुवागरना हामजाके 14 तारिख मा थानाय सिनि यक सामा मानानै थाय बिसि दिन गरिखा बले बागै आं बिसि कलखौ सागला ताम दे माले नरनि बखरगो आं कक सामानि खरन सगैलिया ताङै नगद तक चना नाङै माबि समे नाङै ताइ बिसि कक सागाके नरबै आं सराय जाखिले अबर नाङै जा पाके पाइसि दिने तामसे कक सागाले बले बागै सिनि लिडा सकमा कक साइ थाका बले बागै सालबो थाका सारा पास्ता बायो नाइ तखा बले बागै आं सिनि जाखौ सानाय तिब्रामथा तिब्रासा बुबाग्रा बुबाग्रा तिब्रासा तिब्रामथा थांचा थांचा बोरै बुमा बुमा बदल हामबाय जतन आछे